दिनैसो जिउआव फैगासिनो दङ मास मोननै जाबायमोन दिनैनिफ्राय माने स्टार्ट खालामफिननोसै मोखांफोरा फुंलाजोब्बाय लोंनानै आमाय नांनाय बायसा आमाय नांजोबना दङ मोखांफोरा बुलब बुलबनो आरो जा लोगो सासे दोङो नै खियारनि दिनै गोदान फैनानै फैदो मोननैसो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय बिराद नेंदो लोगोफोर माने गोबाव जाबायमोन जिमाव फैया माने रानिं खालामनायाव बिराद मेंनाय मोनदो बेसे खारनाय नायनोसै 5-10 मिनिट हानायखिनिखौ खारनोसै आथिंफोरखौनो गोलोद गोलोद मोनजोबदो आरो माने जिमाव फैथारैखाय मोदोमखौ गिलिर मोनदो अजनाबो बारायदो अजना 90 प्लास जाना दोङो मथा मथि 100आनो जाहैनोसै 15-20 दिनसोनि उनाव एसे खमायनो हायो नायनोसै फैबाय थानोसै साननैसो एसे खम खालामना लानि बांद्राय जाना दङ अजना साइकेल सालायलायबाय लोगोफोर 2-3 किल'मिटारसो साइकेल सालायनोसै माने दिनै एसेबां माबा खालामनो सानाखै आरो दिनैसो फैदो नालाय ओरैनो गोलोमदै एसे बननानै एसे मिक्सार मारिना थांसै दिनैनिखिनिखौ गलाब मारिनायावबो बिराद खस्थ' मोनदो मोदोमखौ थिखांनो हायाखै ओरैनो 7-8 बारसोल' मारिनो हादो माने बिराद गोलोद जादों आरो मोदोमा माने ओरैनो आगोल थांबाय थानाय समायाव ओरैनो 70 प्लास दंमोन दा एकदम माने जिमाव थांथारैखाय फुरा 90 प्लास जाना दङ अजना नांगौ बायसा मारिनो हायाखै माने खम खम मारिदो ओरैनो 2-3 उनाव फैफिनगोन र' आगोलनि पावारा जिमाव फैथाराबा माने निजेखौ नायनानै ग्लासाव नुबोला माने एसे अखान्थि जायो आरो मोदोमफोरा खावलायफोरा खारजोबना थायोना जिमाव फैयै फैयै माने जिमखौ गारना दोनबोला द्रप दोनोबा मोदोमफोरा एसे खारो आरो उदैफोरा खारो खावलायफोरा बारिजोबो नायनायाव एसे असाइस नुयो मानसिखौबो लोंनानै बुनाय बायसा नुयो बेना फार्स्ट थांनाय टाइमाव एसे अखान्थि जायो 15-20 दिनसो थांखांनायनि उनाव एसे माने निजिनि माबाखौ मोखांनि माबाफोरखौ नायनानै एसे मोजां मोनब्ला थांबाय थानो लुगैयो फार्स्ट समावनो एसे बानाय मोनो थांथाराबा दिनै माने मिक्स मारिदो आरो चेस्ट बेक थाइ माने गासै माबाखौनो दिनै एसे मारिदो एक्सट्रा मारियाखै सिंगल मारियाखै माने मिक्सार मारिदो नङाबा उनाव थारमाने एक्सट्रा माने सानाया थारमाने गोबाव थायोलै खनसेनो साहा होजोबनो हायोबा मोदोमखौ 2-3 उनावनो आराम मोनगोन आरो माने गोबाव गारना दोनबा माने मोदोमफोरा 2-3 थांखांनायनि उनाव साजोबो खस्थ' मोनो एसे खिनायफोराव खस्थ' मोनो उन्दुनायफोराव खस्थ' मोनो मोदोम खुरनो हाया दुगैनो हाया ओरै जायो गस्ला गाननायफोराव एसे उसुबिदा जायो साजोबो मोदोमफोरा बेखायनो माने मिक्सार बारिखादो आरो दिनै जिखिनि हायो मारिनोसै माने थांथाराखैना माखौ मा होनो नामफोरखौनो बावजोबना दङ आरो देनां नामफोरखौ खिथानाय जायाखै बेगनि इयो मा होनोमोनथाय माने नामफोरखौनो बावगारजोबना थाबाय एसे थांबाय थाबासो गोसोआव थायो बे आरो आथिंनि स्कुवाड होनना बुङो एसे खम वेट लाना मारिदो बांद्राय वेट लायोबा एसे थांथाराखै नालाय आथिंफोरा सागोन खिनाय उखैनायफोराव एसे उसुबिदा जायो बेखायनो खम वेट लाना मारिदो आरो लासै लासै बारायलांसै वेटखौ 10-15 दिनसोनि उनाव दा बर्थमान बिदिनो लासै लासै ग्रुपजों मारिबाय थाथोंसै माने लोगोफोर दिनै आङो भिडिअखौ डाइरेक्टै लानो हायासै माबाखौ माने भइस डाबिं खालामनाय जादों मानो होनबा बेयाव सल' दामोना सल' दामोबा कपिराइट जायो बेनि थाखायनो आङो माने भइस डाबिं खालामना होनाय जानायसै आरो बिदिबा आथिंनिनो
हमहैला नामा बेखौबो जिमनिफ्राय ओंखारबाय लोगोफोर माने इखिनिया जायगाया एसे खोमसि आरो सिरिखिनियाव लाइट गैया इसोरखौ एसेबां मोजां नुवा ओंखायनो उनाव लोगो मोनसिगोन हेलौ लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसेनो साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोन्थों